हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांनि थाखाय लानानै फैदों। बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे गासैबो आपडेटनि मोनसेबो मिस जाया। बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां। लेटेस्ट निउस आपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे आङो जेब्लानो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामनो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै जाहाथे भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो आपडेटखौ लानो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। स' लोगोफोर नाम्बार 1 बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय जे मैयानि समाव आसामावहाय साबा कभिड-19 पेसेन्ट जायखौ मोननाय जादोंमोन गिबियाव बिथांमोनखौ डिसचार्ज खालामदों होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। बेवहाय नायोब्ला जोङो नुनो मोनगोन जे आसामनिफ्राय मैयानि समाव साबा दिनै डिसचार्ज खालामदों होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों। दा बेबायदि अभारअल जोङो आसामनि कर'ना स्टेटासखौ जुदि नायोब्ला गासै आसामाव दिनैसिम 64 पजिटिभ मोननाय जाबाय आरो डिसचार्ज जाबाय 39 आरो दासिमाव एक्टिभ जानानै दं 23 आरो थैनायनि अनजिमाया जाबाय 2 जोङो बेखौ नुनो मोनदों। नाथाय बेवहाय नोजोर होनो गोनां मोनसे बाथ्रा जाहैबाय जे बेवहाय गाहायाव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय actual cases in Assam is 22 since one positive person had left for Bihar होननानै बुंदों जे बिहारनि सासे मानसिनियावहाय बेयाव आसामाव मोननाय जादोंमोन। बेनिखायनो जोङो एक्सुवेल केसेसखौ जोङो बुङोब्ला जोङो बेवहाय 22 होननानै बुंनांगोन। नाथाय मोननायखिनिखौ एक्टिभ मोननायखिनिखौ जोङो बुङोब्ला बेवहाय 23 जागोन आरो अनलि आसामनि होननानै बुङोब्ला बेवहाय 22था जागोन होननानै जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। स' लोगोफोर नाम्बार 2 नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय जे मैयानि समावहाय 2 आरोबाव मा कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादोंमोन। जे बेबायदिनो जोङो नायनायावहाय 64सिम जोङो मोननो हादों जे 2 मोनदेरनायनि उनाव जे बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे हेमन्त बिश्व शर्मानि टुइटार एकाउन्टआव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे बेवहाय एलार्ट 2 पार्सन आर टेस्टेड कभिड-19 इन गुवाहाटी, one originally hails from मरिगाव while other is from गुवाहाटी itself। सासेया मरिगावनि होननानै बुंदों बेवहाय सासेया गुवाहाटीनिनो नाथाय सासेया मरिगावनि नाथाय बेखौ गुवाहाटीयाव मोनदों होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। दा बेबायदिनो मैयानि समाव जे बे केसेसखौ मोननाय जादोंमोन अब्लानि आपडेटआ जाहैबाय 64मोन आरो एक्टिभा 29 आरो डिसचार्जआ 34मोन मैयानि बे केसेसखौ मोननाय समनि आपडेटआव। दानिया नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय 3 नाम्बाराव HP आरो पान्जाबनि CMआ लकडाउनखौ बारायनो थिनदों। गामिफोरखौ कर'नानिफ्राय गोजानाव लाखिनो नांगोन नरेन्द्र मदि। जे मैयानि समाव जे 3 बाजियावहाय जे नरेन्द्र मदिया स्टेटनि गुबुन गुबुन CMफोरजों सावरायलायदोंमोन जे भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों जे बे कनफारेन्सआव सावरायलायनायावहाय जे HP हिमाचल प्रदेश आरो पान्जाबनि चिफ मिनिस्टार बिथांमोना मा खालामदों जे लकडाउनखौ बारायनो थिनदों आरो बे समावनो नरेन्द्र मदि बिथाङा मा बुंदों जे गामिफोरखौ कर'नानिफ्राय जोङो फ्रि लाखिनो हायोबा जोबोर मोजां जागौ मोजां जागोन होननानै बुंदों। मानोना दिनै जोंनि भारत हादरा जे गामि ओनसोलावनो जोंनि रांखान्थिया गासैबो जागायो जोंनि गासैबो उत्पादन माइ गायनाय आबाद मावनाय बायदि बायदि साहा बायदि बायदि जिखुनु जा जों माने इन्डास्ट्रिनिख्रुइ गामि ओनसोलनिफ्रायसो जोंनि रांखान्थिया बांसिन जोङो मोनो हिसाबै नरेन्द्र मदि बिथां प्राइम मिनिस्टारा बेनिखायनो बुंदों जे गामिफोरखौ कर'नानिफ्राय फ्रि लाखिनो हायोब्ला मोजां जागोन होननानै। दानिया नाम्बार 4 नोंथांमोना बेयाव आंजों लोगोसे नायफानो हागोन जे बेवहाय श्रमिक स्पेशेल ट्रेन खामानि मावग्राफोरनि थाखाय आसामाव फैगोन। जे कर'ना भाइरासनि थाखाय जे आसामनि गुबुनाव थाहैनाय जे श्रमिकफोर बिथांमोनखौ दिनै स्पेशेल ट्रेननि गेजेरजों आसामाव लाबोगोन। बेनि थाखायनो बेवहाय माखासे स्पेशेल ट्रेनफोर बेवहाय डिक्लेयार खालामजादों। बेवहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेयाव दिनै 12 थारिख थामहिनबा 12 थारिख मे चेन्नाइ टु आसाम चेन्नाइनिफ्राय दिनै गंसे ट्रेन फैगोन आरो 15 थारिखआव गंसे फैगोन जे आहमदाबाद टु आसाम आहमदाबादनिफ्राय गंसे फैगोन आरो 18 थारिखआव बेंगालुरुनिफ्राय फैगोन 21 थारिखआव हायद्राबादनिफ्राय आसामाव फैगोन आरो 24 थारिखआव कचिनिफ्राय आसामाव फैगोन। जोङो बेखिनि बेवहाय लिस्टखौ नुनाय जादों। बेयाव गोनो गोथो जानो हागौ जे स्पेसियेलि बियो नंगौ थारैनो बियो श्रमिकफोरनि थाखाय स्पेशेल ट्रेन हगारदों नाथाय
थेवब्लाबो बे स्पेशल ट्रेनजोंबो बै माखासे स्टुडेन्टफोर बा गुबुन गुबुन बिथिङाव जे थाबथानानै थानाय व्यक्तिफोर बिथांमोनाबो बे ट्रेनजों फैनो हानायनि सम्भाबनाखौ बेवहाय मोननो हानाय जादों। जायफ्रा बुक खालामनानै बेवहाय कनफार्म जायो बिथांमोनाबो फैनो हागोननि खोथा बेवहाय बेरखांदों। बेनिखायनो बे स्पेशल ट्रेनजों स्टुडेन्टफ्राबो फैनो हानायनि खोथा आरो गुबुन गुबुन बिथिङाव थाबथानानै थानाय व्यक्तिफ्राबो फैनो हानायनि खोथा बेवहाय बेरखांदों। बेनिखायनो गोनो गोथो जानो नाङा। नाथाय खोथाया जाहैबाय जे कनफार्म जादोंना जायाखै नोंथांनि बुकआ बेखौसो जोङो नोजोर बोनो गोनां। दानिया लास्ट नाम्बार 5 लोगोफोर बेवहाय जुबिन गार्गआ आसामाव मोनफैबाय। जे जोङो मिथिगौ जे आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि देंखोगिरि जुबिन गार्ग बिथाङा जे गावनि माखासे खामानिनि थाखाय ट्रिटमेन्टनि थाखाय जे मुम्बाइआव दंहैयोमोन आरो बिथांखौ जोङो दाख्लैनिफ्रायनो निउस मिडियाआव नुबाय थादोंमोन जे माखासे स्पेशल बासनि गेजेरजों बिथाङा आसामाव फैगासिनो दं। दा जोंनि गेजेराव खौरां मोनफैदों जोंनिसिम जे बिथाङा दिनै आसामाव सफैबाय होननानै। स' लोगोफोर बे समाव दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबनोसै। बेनिखायनो नोंथांमोना बे कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो थाखाय बयबो हुसियार जानांगोन। बेनिखायनो जों बयबो न'आवनो थानांगोन, न'निफ्रायनो जोङो सेफ लानांगोन। थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।